गिबियावनो आं दिनैनि बे मिडियाखौ साबायखर बावो जे दिनै जोंखौ हेफाजाब खालामफैनायनि थाखाय आरो बे प्रग्रामखौ दिनै खुंफुंलांनाय प्रग्राम खुंगिरि आरो गासैबो सारमोन बिथांमोनखौ आं हामबाय होयो। आरो आंनिनो आंगो लोगोफोर जे दिनै आंजों खौसेयै दिनै जे जोंनि UPPL आव जयनिं जाफैदों, बेखौ आङो साबायखर बावो। मानि थाखाय जोङो BPF खौ नागारनानै UPPL आव जयनिं जादों होनबा जोंहा गोबां रिजन दङ। आरो आङो जेन'बा सिगाङाव आङो BPF आव आङो 2 मान्थस बायदि जाबायमोन खामानि मावनाया। आंल' नङा, बे जेसेबांनाखि दा बेयाव जयनिं जादों, बे मेम्बार्सफ्रा गासिबो जोङो BPF निनोमोन। नाथाय दिनै जों माखासे BPF नि खामानि मावनाय आइडिअल'जिफोरखौ मोजां मोनैनि जाहोनाव दिनै जों UPPL फारसे आगान सुरबोनो गोनां जादों। बिथांमोना गिबि खेब जोंखौ थांजेननायाव जोंखौ मोजाङै welcome खालामदोंमोन, नाथाय उनाव जोङो जेबो खेर खेरायफिनाखै, जे जोंखौ सिनायै बायदि खालामदों, जे गावसिनि जोङो जेबो खामानि मावाखै बेफोरबायदि खालामदों। खामानि मावसेयावबो जेनेबा जों गावसोरखौनो सापर्ट होनो होननानै जों थांदोंमोन, जे जों बर' हारिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोनजों ओंखारदोंमोन, जे हारिनि खामानि मावनो थांनांगौब्ला माबायदि मावनो गोनां जायो, बिथांमोननि फारसे बेखौ नुनाय जायाखै। बेनिखायनो जोङो दिनै BPF खौ नागारनानै जोङो UPPL फारसे फैनाय जादों। आरो मा मा खामानि मावलांनो सानदों नोंसोर UPPL आव? जे आं बुङो बेखौनो, जेन'बा आं UPPL नि जानानै दिनै आं UPPL आव जयनिं जादों। आरो आंल' नङा, आंनि गासैबो दिनै लोगो बिथांमोन, हिनजावसा आरो हौवासाफोर, बिथांमोना दिनै जयनिं जादों। बिसोरो गासैबो जों मोनसे थांखियैनो जोङो UPPL आव फैदों। आरो जोङो इयुन जेनेरेसननि थाखाय, जे जोंनि फंबाय बिनानाव उन्दै उन्दैफोरनि थाखाय, जे जोङो जाहाथे इयुन समाव जाहाथे जोंनि BTR आ जाहाथे समायना जायो आरो साफ्रोमबो फंबाय बिनानाव मोना गाव गावनि थांखिसिम सौहैनायाव इजि जायो, जेबो खस्थ' मोना, गोदाव सोराव जानो मोना, नै बेफोरबायदिनि जाहोनाव दिनै जोङो UPPL आव जयनिं जाफैदों। जों दा जेनेबा 150, जों 150 जन जयनिं जादों। आरो जिथुनाखि जयनिं जादों, आरो बिनि बांसिन जोंहा UPPL आव फैबावगोन। आरो गोबाङानो जोङो BPF आव थांदोंमोन, जोङो 250 जन जों BPF आव जयनिं जादोंमोन। नाथाय दिनै माखासे बोथोरनि जाहोनाव, बोथोर मोजां नङैनि जाहोनाव आरो दिनै अखा बांखानि जाहोनाव दिनै जों सफैजोबनो हायाखै। आरो जों नेक्स्ट टाइम जोङो माखासे जयनिं प्रग्राम गोबां लाबावगोन आरो लैहोर लैहोर जोंनि इयुथ्सफ्रा जे दिनै UPPL आव फैगोन आरो जोंनि UPPL खौ सापर्ट खालामगोन आरो मोनसे जिथुनाखि सरकाराव दं, बिनिफ्राय साबसिन गोख्रोंसिन सरकार खालामगोन होननानै जोङो बयबो थांखि लानानै फैगोन आरो दिनै जों फैदों। स्पेसियेलि मा डिफारेन्स मोनदों मोननै पार्टिनि गेजेराव? आं मोननै पार्टिनि गेजेराव फारागथि मोननाया जाहैबाय, जिथुनाखि बिथांमोना जे सिगांनिफ्रायनो जेनेबा 17 इयार्स, बेखौ जों बयबो मिथिखागौ, सरकार सालायबोबाय, जे 17 बोसोर सरकार सालायनायाव दिनै मा मा उन्नति जाखो, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मा मा सुबिदा जादों, बेखौ दिनै जोङो गोबां फारागथि नुनो मोनो। 17 बोसोरसिमाव जुदि BPF सरकारनि समाव जोंबो इयुथ खासैमोन, जेनेबा बिथांमोननि सरकार सालायनायाव जों जेबो खाबु मोनाखैमोन आरो जोंनि बिदाफोर, थांखांनाय बिदा बिब'फोर, बिथांमोना जेबो खाबु मोनाखैमोन, गोदाव सोरावै थानो गोनां जादोंमोन। नाथाय दिनै UPPL सरकार फैनायनि उनाव जोंहा गोबां सुबिदा जादों, जोंहा गोबां सान्थि फैदों, जे बयबो जोंनि बिदाफ्रा गासिबो मोनफा मोनफा बाहागोआव जोङो इनभेस्ट जानानै थानो हादों आरो जोंबो जों जानो मोनगोन बा जानो हागोन होननानै दिनै जों UPPL आव फैनाय जादों। नाथाय दिनैनि जयनिं जानायखौ जों नुदों, फ्रायानो स्टुडेन्टफोर गोजा। माखासे साननो हनो गोरोंफ्रा, सानसुमैफ्रा बुङो, फरायफुबाय थानाय समावहाय पलिटिकेल लाइनजों थांनो नाङा। अब्ला दा फरायफुबाय थानाय समाव जुदि नोंसोरो इलेकसन ओरैनो पलिटिकेल लाइनजों जइन जायो, अब्ला नोंसोर माबायदि फरायगोन आरो नोंसोर? आं बुंगोन, जेन'बा बांसिनैखि जेन'बा बिदि बुंग्राया, जेन'बा BPF आ, जेन'बा BPF आ जों UPPL खौ बुंगोन आरो जे बिथांमोना बुंहरगोन जे बैसो जाया मुं जाया फरायफुबाय थानाय समाव मानि थाखाय पलिटिक्सआव ओंखारखो। बाट पलिटिक्सआव ओंखारनाया, जेन'बा ओंखारनाया सोरबा गोरोंजोंल' जाया। पलिटिक्सआ, जेन'बा पलिटिक्स जानांगौब्ला, मोनसे राजनितिक जानांगौब्ला, सोरबा खाना खुस्राबाबो, सोरबा जोङो रायजो राजा गासिबो रोंनाय रोङै गासैखौबो लानानैसो जों मोनसे पलिटिक्स जायो। थिग बिदिनो दिनै जोङो इयुथ्सफ्रा बुजिनानै, जेन'बा जोंखौ मानो जयनिं जादों होनना बुङोब्ला, जों जोंनि मोजांखौ हास्थायनायाव, जेन'बा बैसोर बिथांमोना मोजां मावाखैब्ला जों मानो ओंखारबोनो? जों गावनो गाव इयुथ्सफ्रा जों फारि फारि ओंखारबोनानै जोंनि लामाखौ जों दिरुननानै लानो गोनां जागोन बा दिरुननानै लानो गोनां जायो। बेनि थाखायनो दिनै जों मोजां लामाजों हान्थिलांनो थाखाय, जों जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जों बे UPPL आव जयनिं जादों। बेयाव UPPL आव जयनिं जादों, बेयाव जेन'बा पलिटिक्सआव ओंखारनाया जेन'बा उन्दै गिदिर बेयाव जेबो फारागथि गैया, जे जोङो उन्दै समनिफ्रायनो जेन'बा मोजां खामानि मावनायाव सासे जोङो सोरबा उन्दैनिफ्रायबाबो सोलोंनानै लानो रोंगोन, सोरबा जौ फाग्लानायनिफ्रायबाबो जों सोलोंनानै लानो नांगोन। बेयाव जेबो फारागथि गैया। आरो सोलोंथाइ, बेखौ जोङो जोंनि गावनि थाखाय मावनांगौब्ला जों गुबुननिफ्रायबाबो सोलोंना लानो गोनां जागोन आरो जोंबो गुबुननो फोरोंनो गोनां जागोन। बेयाव बिदि जेबो फारागथिखौ जों हमनो हाया। UPPL जोंनिफ्राय सायख'जानाय बिजाथिया जुदि देरहानानै थाङोब्ला, NDA बा UPPL निफ्राय सायख'नाय बिजाथिया जुदि देरहानानै थाङोबा, नोंथांमोननि इयुथफोरनि जौगानायनि माबायदि खामानि मावजानो लुबैयो? बिथांखौथ' आं बुङो जे जोंनि बे इउपिपिएलनि बिजाथि जयन्त सार बिथां जेनेबा जोंनि इयुथफोरनि थाखाय जों खामानि माने जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय आं खामानि मावजानो लुबैयो जे स्पेसियेलि इयुथ्सफ्राथ' जोंहा गोबां गोथौ गोथौ गामियाव गोबां इयुथ्सफोर दं, नाथाय बिसोरनि थाखाय जेन'बा माबा मोनसे खेला दुलानि जेन'बा स्पर्टस लाइनाव जेन'बा गोबां जोंनि बर' हारिफ्रानो डाउन। थिग बैफोरबायदि खना खनला गामिफोराव थांनानै जे स्पर्टस मोनसे इनस्टिटिउसन खुलिहैयो, जे माबा मोनसे कचिं होयो, मोनफा मोनफा पार्टखौ लानानै जे खामानि मावहैयो, आं बेखौ लुबैयो। आरो माखासे सोलोंथाइ बिथिङावबो साननानै नायोब्ला स्पेसियेलि जोंनि गोथौ गोथौ गामियाव दा साप'ज जोंनि गामियावनो हमनानै नाय साननानै नाय जोंहा सरकारि स्कुल गैया, प्राइभेटलि स्कुलैनो दङ। बेफोरबायदि प्रसेसाथ' जाबोगासिनो, नाथाय खनसेनोथ' बहा जानो। आरो दानि जिहेथु सरकाराव फैबावगोन, जे सरकाराव फैयोब्ला बैफोरबायदि थालांनाय खामानिखौ मावफिनो, मावफुंनानै आरो जोंनि बिटिआरखौ समायनासिन खालामो। आरो जोंनि आइ आफा बिदा फंबाय जोंनि आबै आबौ जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय मोजाङै गाहामै खामानि मावलाङो, जे बिथांमोना इयुन फिउचाराव जेबो खस्थ' मोना, इजियैनो गावनि थांखिसिम सहैनो हायो। बेफोरबायदि खामानिखौ आं मावजानो लुबैयो। Thank you.